नोंनि गुंग्रायानो आंनि गाखेर माखा नोंखौ मोजां मोनो सोरखौलाय गुफुरखौ नोंखौ नुयोब्ला हे हे ला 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 Hey guys, welcome back to my channel. So in another vlog. So ini vlog जागोन आरोना दिनै मोनसे जायगायाव थांनो नागिरदों खिथाथ'लिया आयै मा मोनसे बुंलाय आयै आयै नैबे दाख्लै सेव खिथेनाया बिथाङा मा मोनसे बुंदों सेव खिथेनो बिया रोंगौ बिथाङा सेव खिथेनो डेन्जार रोंगौ बियो या डेन्जार सेव खिथिबाय थादोंमोन दहायनिफ्राय आं भिडिअ सिडिअ खालामाखैमोन ना आं दाखालि बाबुनि खोथा होननाय नैबे आदानि फिसाज्ला नैबे हाय बाबु थाथासो दं नों हामोन आदानि फिसाज्ला स' गाइस जोबनाय लासै नायबाय था माने दिनैनि भिडिअ'आव जोबोद इन्टारेस्टिं जागोन आरोना मानो होनना बुङोब्ला बहुत गोबावनि उनाव माने टारगेट खालामगासिनोमोन जों माने बिदि थांनो स' दिनै फैलाय माने फैमारबाय तारिखआ स' जों थांनोसै जोबोद बारा गोजानबो नङा जास्ट माहाय माबाखौ इन्जय खालामनि आरोना गोदान बोसोरनि स' लासै लासै नायबाय था स' गाइस फाइनालि जोङो ओंखारनोसै आरो ओंखारबाय रेडि जाबाय स' बाय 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 स' दायो जोङो थांनोसै आरोना दा लोगोफोरा फैगासिनो ओमफ्राय जा ससेखौ जोङो थंला लासे साइकेलजों थांगोन बेनिफ्राय ट्रेनजों माने मुनिफ्राय बेबायदि थांनांगोन आरोना गारिनि जायगा गैया नालाय बिनिखाय माने ट्रेनफोरजोंनो बेरायलायबाय थांदो लोगोआ इनो मा खालामगासिनो जानाव मैया लोगोआ फैना दंफैयो ओमफ्राय सासे फैना दंफैयो आरोना एनिबादि ओके बोथोर जोबनाय लासै नायबाय था स' गाइस फाइनालि जोङो माने न'निफ्राय ओंखारबोबाय आरोना न'निफ्राय ओंखारबोबाय दायो थांगासिनो जोङो स्टेसन ट्रेन हमनांगोन नालाय दायो जों स्टेसन थांगासिनो मा होनो बुन्दु मा होनो दा जेनेबा जों थांगासिनो नङा होमबा थांगासिनो माबायदि जायो मिन्थिलिया माबायदि जायो दा नुनो मोनगोन माबायदि इन्जय खालामगोन जोबनाय लासै नायबाय था जोबोद इन्टारेस्टिं जागोन आरोना इन्टारेस्टिंबो बुंनो हाया नालाय जेबो थांनानै जेनेबा इन्जय जायाबाथाय भिडिअखौ नायनानै मोजां मोननाय नङा नोंसोरो नङा होमबा जाय जाया नायनानै गाहाम मोनो बिसोरसो नायदो जायफोरा गाहाम मोना माने बिसोरो नायाबाबो जागोन आरो न' प्रब्लेम दायो जोङो मोनसिगोन दसे उनाव मोनथारसै आरो स' गाइस फाइनालि माने जोङो टंला मोनफैबाय आरोना बिदि गय जाना लाबाय बुस्थुआ गोजा जानो हानाय दे टंला मोनफैबाय जोङो दसे उनाव माने ट्रेनखौ नेबाय थादों ट्रेनाबो मोनफैखासिगोन स' जोबनाय लासै नायबाय थादों माबायदि जायो माबायदि मायो hati sari ali ku hati sari ali bisa Mwnbai aku aja pari Pusila Chop Bikin gitu Sao ta hoa gửi dương hai ba sao ta ku hati sari ali bisa Mwnbai aku aja pari हम मालूम है तेरे बाप को मत सिखा चल अरे कहना क्या चाहते हो बोरै इसोर खानाया So guys, dayo जों अदालगुरि थांसै टंलानिफ्राय नायलांबाय थादों
चलो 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 so guys MwnbaiเลยMwnbai Asia so guys finally जों उदालगुरि मोनफैबाय दायो गारि हमनांगोन so बिनि सायावनो जों जाग्रानि मोनसे स्पेशल बनायना लाग्रोनांगोन मानो होनबा उखैगोन नालाय उखैना फैखादों रावबो ओंखाम जायाखै बेयावहाय रावबो ओंखाम जायाखै बेनि थाखाय आरोना Fake news. Hey, so guys fake news. anybody Yes. मा मोनसे बुंदो Hello. so guys नेक्स्टआव जों थांदोंमोन आरो साथाम खालामना थांदोंमोन एबारै एसे बुरजा सानै बारि बावबाय साबा आरोना so जों मेलासो नायबाय थादों नोंनि गुंग्रायानो आंनि गाखेर माखा Hey, गुवाहाटी सारियालि मोनफैबाय थांनोसै मानसिफोरा आंखौ फाग्ला जाबायना साननो हानाय बिदिनो इन्जय आरोना इन्जय खालामनांगौ गोदान बोसोरनि गोदान भिडिअ इन्जय आं नोंखौ मोजां मोनो सोरखौलाय गुफुरखौ so guys जों नायबाय थादों so guys finally मोनफैबाय सफैबाय आरोना नायलांदो माबायदि जायो माबायदि Guys, आं दहाय बिया मुदबमोन सिगांनि भिडिअ नुनो मोनगोन नाथाय दा बहुत एक्साइटेड नांदों निजे मानो होनबा दा आरो मा जागोन मिथिया फैनानै आरोना फैनानै इन्जय लास्ट बेरायनायनि बेनो भैरबकुन्दनि लास्ट भिडिअ नेक्स्ट टाइम बिदि फैफिनला नेक्स्ट टाइम बहुत गोजान जागोन आरोना साननै सानथाम Okay guys, melasnya nailang So guys, ifale loy aso ami. Iya, eman posto kori loy aso dikai di tam. Hede, saya eman posto kori loy. SNE posto to kalang pananggan. Ki? Swali loy jam. Betul langkagan sase. Oh. Sani jile tap finally मोनफैबाय नायनो हागौ माबायदि नायदों आरो पिकनिक guys, definitely मोजां नांबाय जानांगौ so view नाय enjoy पिकनिक जानो फैयो जानुवारियाव बिदिनो गासैबो फैयो आरो गासै गामिनिफ्राय फैयो बिदिनो मानसि बुरजा जाफैदो बेवहाय लास्ट नायबाय दा आंनि आवाजआ खोनायाखै जानो हानाय नायबाय दा गाइस Boleh pulai. Kalik sungkam.
गाइस फाइनाली माने जों थांनोसै आरोना दाखालिथ' जेनेबा देखायखांबायमोननो नोंसोरखौ जेसें हायो जेनेबा मोजां भिउफोरखौ देखायखांबायमोन बेखायनो दिनैथ' देखायनो हायासै माने जों गोबां मानसि मोनना आरो दावरावबो जेसें हायो बिखिना देखायबाय आरो मा होनबावनो दा जों थांनोसै उदालगुरि नायबावनोसै आरो जेनेबा सैमा फिसाफोरखौ मोनबाथाय लांनोसै फिसा सोंनो नागिरदों खिन्थु मोनबासो लांनोसै मोनाबाथ' गैलानो नै जोबनोलासै नायबाय थादो देखायनो नाजागोन आरो जिखिना आं देखायनो सानदोंमोन बेखिना देखायनो हादिया थ' बिनि थाखाय सरि ओइ मोनसे भिडिअ'आवथ' देखायदोंमोननो आरो दिनै देखायनो हायासै आरो नोंथां एसे पार्टि खालामबायबो ओइ जागोन ना जागोन दार्लिंफोराबो दङ इजा मोनबा लांजागोन इसोरखो Yeah, boy. Swiss gear दैनि So guys नोंसोरखौ बारा खिन्थानो हादिया आङो जिखिना हाबाय बेखिना देखायबाय गाज्रि मोनोबा सरि मानो होनना बुङोब्ला नेक्स्ट टाइम गुबुन आलादा जायगायाव थांगोन आं खिथिखांबायमोन बेखिना जायगाखौ होमब्लाबो नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायना मोजां मोनो नायलांदो बेखिनाखौ ओमफ्राय प्राय नायानो दायो उदालगुरि थांसै उदालगुरि लासे नायबाय थादो भिडिअखौ गाइस फाइनालि माने जों उदालगुरि मोनफैबाय माने सफैबाय आरोना उदालगुरि सफैनानै जोङो बिशाल मार्केटाव हाबदों मा लोगोफोरा माने ड्रेस लागोन बिदि माबा खालामनायखाय माने बिशाल मार्केटाव हाबबाय आरोना नायदों ड्रेसफोरखौ नाय लोगोफोरानो गासैबो बरिं मोजां नांदों आरोना सिङाव गाननाय जेकेटनि सिङावसो लागोन नामा लागोन लागोन पसन्द नांदों बरिया सिङाव नोंलाय जेबो लाया जेबो लाया जाखानांगौ ना हा लानांगौमोनलै ना र' स' गाइस बारा गोलाव खालामबाय थालिया स' आं बेखिनियावनो माने दोननो सानबाय दा जों बिशाल मार्केटाव हाबफैदों माने माबा भैरबकुन्दनिफ्राय स' भैरबकुन्दआवथ' बेरायबाय स' बेसेन गोलाव खालामबाय थानो स' ओरैनि थाखाय फैबाय फैफिनसिगोन नेक्स्ट आरो भिडिअखौ मोजां नांदोंबा लाइक खालाम आरो शेयार खालामना हो मानो होनना बुङोब्ला आङो जेनेबा बेलेग कन्टेन्ट नेक्स्ट लाना फैफिनसिगोन गोदानैनो स' ओरैनि थाखाय बाय फैफिनसिगोन नेक्स्ट भिडिअखौ मोजां नांदोंबा लाइक खालामदों जेबोथ' टपिक मोजां देखायनो हायासै बेखिनिखौनो बुंनो आं खावलायदोंमोन आरोना नाजादोंमोन मोजां देखायनो नाथाय हायासै सरि स' बेनि थाखाय बाय